Wah, bir ya. Öyle. Maya usaha ne na boste usu. Haban tadi judo. Biri siapa? Gila. Rumah kan tak kali muncul lo sih dingin bisa muncul. Kau mana? Gidiबो गैया. Bidian tuh dingin. फिसा जाबायमोन हनै. फिसा जाहांबायमोन. खोबनानै दे. Ini bidiya. Halo, good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि बे गोदान भिडिअ दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो माबायदि इन्टारेस्ट जागोन दिनै माखासे इन्टारेस्ट नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना नायलांबाय थादो गाइखेर सेरदों आरो आयंआ चर होनलाय होदों मोसौ गाइखेर नै मोसौ फिसाया बिलायनि गुफुर बिमायाबो गुफुर गाइखेराबो गुफुरबावसो बिदि जाबावनांगौमोनलै माबा फिसासो जासिगौमोन बिदि जोब्बायमोन खिन्थु फिसा हाबजोब्बायमोन नै फिसा जाजोब्बायमोन बेरायहैनोसै ओइ बोसोन नि हरदो रोंया थांला दिनै एग्जाम जोबाखैनो जाहानाव जिरायबाय थाफायदों हनै थांनो बजार नायनोसै मा मोनो मा मोना जेकेट नायनो जेकेट बोथोरा माबायदि जादों नायलाय वाव मोनाबिलि जाबाय आरोना दायो नै माबायदि जादों ना नोंसोरा मा सिस्टेमनि जादों बोथोरा नायलाय हा डेन्जार जादों आरोना नै मोनानि टाइमाव माबायदि जोंदों नै सान हाबजोबि जोंनिथिंथ' खोमसिबाय नै लाइट फोजोबजोबनांबाय आरो बैथिं सान दंबावोना जारां मादि नुदों नायलाय नै डेन्जार नुखादों जारां साना जोंथिं खोमसिबायलै खिन्थु बिथिं साना गोजा नुबावदों आरो दाबो स' भिडिअखौ जों फोजोबनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ ना गुबुन मोनसे ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दोनथ'नोसै ना साबसक्राइब खालामनो दाबाव जायफोरा खालामाखै आंनि चेनेलखौ ना खालामना होदो बाय